बाजै हटेलनिफ्राय जानानै ओंखारबाय दायो न'आव थांसै ट्रेना आथुर जाबाय जोंहा tamam गारि मोनाखैना बेदर मोननानै आत्रानि बिराद लेजि जादो ट्रेन हमनो गारनो आत्रानि जाबाय बाजै हटेलाव बाराद्राय जानानै ओइ मा जाखो ट्रेन मालगारि बिराद गोलाव दङ दा एकदमबारे बारसिनांगोन गनो पेट्रल बेगा बोख्लायनांगोन दा बेगा बोख्लायदो लादो गारि सिंथिं ट्रेन सिंथिं बापरे tamam experience ओफो मोनबाय ना उदै तलदो ओइ थोंसिना थांसैलाय आं ओइ बे साथिं tamam ट्रेन के राठी बारदो एक्सपीरियंस ले ओइ फ्री फायर राजीव माखले बायदि बारफेरनाय ट्रेन tamam experience uff बापरे बापरे गोदान एक्सपीरियंस ना बे आं नेङा ज' थायो लाजिबा tamam हाखा दावरा फैबायलै सेरफांगुरिनिफ्राय ओइ ओभार ब्रिजथिं टिकेट दानाखै टिकेट दाना लानि बाजै हटेलाव गोथाव जानायावनो गारलांजासिगौमोन ट्रेनजों बे क'क्राझार स्टेशन क'क्राझार स्टेशननिफ्राय रङियासिम नोंथांमोननो दिन्थिनो लादों रङियासिम नायलांबानो जाबाय साथि थांसै नामा गाहायाव ट्रेन खारदो तो क'क्राझार टाउनाव एसे बेरायबाय ट्रेन फैदो ट्रेन भागो ट्रेनाबो थाबाय salah langau di mana begini kan rasa lihat Korea rasa Osta kahil si kahil loh
खस्सा tamam फाथै जाबनाय बायदि जाबना फैनांगौ जादों उपाय नाय फाथै जाबदो फाथै ओइ राम tamam खस्थ' गसंना फैबाय उफ ताने माने रंगिया मोनफैबायलै लोगोफोर ए जाथारलिया बिथाङा गस्लाबो खदलायबाय ओरैबायदि गरम बापरे ओइ थिं बारनिसै फाय Profesor kalau ini boleh kalau tu. Ada sudah kali bu. Hei, ada nama aku dari Rongya Johnson belai. Rongya Johnson ada apa? Tamam kostoi apa ini? लोगोफोर क'क्राझारनिफ्राय रङियासिम फैनाया जोंहा जोबोर खस्थ' जाबाय जिरायनोनो सिट मोनासै ओरैबायदि खस्थ' बापरे फाथै जाबनाय बायदि जाबना फैनांगौ जादों तामाम आथिं खज' होनो जायगा मोना ओरैबायदि बिराद खस्थ'यै फैबाय रङियासिम दा रङिया मोनफैबाय बेनिफ्रायहाय जोङो न' फारसे थांनोसै रङियानिफ्राय लोगोफोरा फैजोबाखै आङो बाहेराव फैग्रोबाय स' लोगोफोरखौ नेगासिनो दङ बेनिफ्राय जोङो दा न' फारसे थांनोसै रङियानिफ्राय बायाटा सारियालि थांसै बेनिफ्राय बायाटा सारियालिनिफ्राय तेजपुर लाइननि बासाव थांनानै मंगलदै ओंखारहैसिगोन स' नोंथांमोना नायलांबाय था एकदमरे रङिया बास स्टेन्डआव थांगासिनो दं इ-रिक्साया ससेयावनो हगारना फैबाय दा नहरनायलागै थांनांगोनलै आगौ लोगोफ्रा दा जों सानैया एसे लेट जाबाय माबा ओरै खालामदोंमोन बेनिखायनो लेट जाबाय दा थांगासिनो दङ बेनिफ्राय बास हमगोन बेनिफ्राय डाइरेक्ट न' ट्रेनाव मादि मोननाय माय बुंदों ट्रेनाव बिराद मानसि बेनिफ्राय आथिं होनो जायगा दंमोन गैयामोन खज' होनो गैया तामाम खस्थ' ना जनो मोनदों ना मोनदों जनो मोनदोंमोन एसे गोजौआव बेबो नों जनो मोनबावदोंसो बा नुदो बे जनो मोनदों जोंफोर जनो मोनाखै खिन्थु जों जेमान लोगोसे फैदोंबाबो मोनसे दाबावनो गाखोदोंबाबो थाइसे जायगायाव थानो मोनाखै बेलेग बेलेग दरजाथिं उथिदों ना बेखायनो एक्सट्रा थानांगौ जादों स' बे जनो मोनदोंनो जों जनो मोनाखै गसंनानै फैबाय क'क्राझारनिफ्राय रङियासिम दा आरो रङियानिफ्राय डाइरेक्ट न'आव थांसिगोन खस्थ' फन खोथाहरदो खस्थ'नो ट्रेनाव थाबायना मेंजोब्बायलै पुरा बिराद गोजान थाबायबाय बेबो बेग बानानै बिखुङाव बेलाय ओइ बायदा सरलिए आइदै दासो फरवेक नै लोगोफोर जोंनि लोगोफ्रा मोनफैगासिनो नेनि स' लोगोफोरजों बेवहाय गारि गाखोनानै न'आव थांनोसै आरो दिनैनि बे ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय बाय